যতনা খুলুমখা তিনি হাইনো হাই কাছে কক কচার মানে মা সাখলাইখা তিনি 11th April 2020 जोंथ' साइमानो तिनि भारतबर्षर तीनटिफ्रा हास्य बहायनो तिनि COVID-19 कर'ना भाइरास संतै बेलायखिने अमाना लायजाक बेलायखिन क्रि लायजाक आबनि बागै ताकफोनो तिनि लकडाउन चलाय दंख तिनि जों अमाना साइमाखा तिनि सारिगो तिनि प्राइम मिनिस्टार तिनि चिफ मिनिस्टार गोबां स्टेटनि बर कक सालायनाय हायख्लाय बर तिनि लकडाउन नो तेबे एक्सटेंड देखायनो आबुति बर सालायनाय जों खबर मोननाय सारिगो तिनि अजरावो आं अबन सानामुसुगो फाय जों जत्तनो खाबाक्सा खलायै याब्रि बाक्सा खलायै जों हिंगायनाय दिनै जों दिनै सरकार हयते जों गोबां चुबाय दङ ताबो जरातै 10 तारिख एप्रिल जरातै आंनियाव जे रिपर्ट सफायमाने जों प्राय 35,50,940 टाका जों बाक्खा अबा बेसेबां दिनै फाता दंनाय दं दिनै महाराष्ट्र दंनाय मुम्बाइ दिनै तेलेंगाना हायद्राबाद कर्नाटका दिनै बेंगालुर चेन्नाई गोबां जायगायाव जों दिनै शिलं गुवाहाटी दिल्ली अमाहेराव जों रां बाक्खा रां रहरखा दिनै जेसुकमानि जों बरावनो फाइना रिपिट खायनाय 35,50,940 रुपिस जों अलरेडि बागरिखा तै बागनाय अब कन्टिनिउ चलाय दङ अपनी बागै ताखौ बोखोराव जों जत्तनो कयो जेराव जत्तनो अजरावो खाबाक्सा खलाय दंलायजानाय मा दंलायनाय जों जत्त जोंनि सरकारनो जोंनि गभर्नमेन्टनो जेराव कपारेट खायदि गभर्नमेन्टनि कक खानाय दंदि जे गभर्नमेन्ट साख्लायमानि आबान जत्तनो मानाय दंदि और बां जत्तनो कयसाव दिनै जों साइमानो दिनै तिप्रा हास्तेव जों बेलायखाने गरिब जत्तनो सिगो जे जों नुखा जों तिप्राव जों बेलायते बिरमान माइन दङ दिनै गोबां हाजार बर'र दिनै पाराव बेसेबां जे साब्रोम सामुंतां जानाय दिन आने दिन खायसं दिन जानाय र गोबां साफारङै दङ बुगै दङ जों बर'नो बानि किसा जों माइरं बागै दङ तेथिन सरकार हयते जों BPL अन्तोदय फेमिलि न जों फ्री रेशन रय दङ तेबो APL न भाइनो जों फ्री रय दङ अबनि बागै ताखौ बुखराव जे मानसाक जों जतन चुबाय दङ आं अबनो कयनाय ताकफोन दिनै पारारावो जे बर' बियाल नङै दंनाय र जे बर' मास्टार दंनाय र जे जेन्युइन जे सटिक ठीक दंखांखाय जेराव SDM अफिस थां जवाजु खायदि बिदुरन थां सादि जों जत जोंनि BDU SDM बर' जों साख्लायजाक जे बर' मास्टार दंनाय न बर' मारं बागना बागै जों साख्लायजाक जों खबर खानाखा ताबो गुरातै दिनै तिप्रा हास्तेव दिनै स्टक माइरं जे दिनै दाल ताबो दिनै सरकार हयते दिनै गुदामाव दिनै ताकफोनो दङ एभेलेबल दङ दिनै माइरं बनो सर्ट करै आमानि बागै जे बर' बेसेबां नां दंनाय र बियाल दंनाय र माइमाजों दंनाय र खांख्लाय जेरै एलाका रिपर्ट दि जेराव गिदिरनो थां रिपर्ट दि दिनै SDM रिपर्ट दि बर' थांनो जों साइरेजा अबायके बागजाराना बागै तेबो जों साका दिनै अर माइग्रेन्ट लेबार दिनै तिप्रा राज्यआव दुतन साइमानो और गोबां दिनै इट बाटाव सामुंतांनाय साहा बागान सामुंतांनाय विभिन्न जायगा फेक्टरियाव सामुंतांनाय अबाय प्राय 6,000-7,000 दङ माइग्रेन्ट लेबार अब फातानि बरफ तिप्रानि बायरेनि बरफ बर'नो बाहायनो जों दिनै तिप्रा सरकार हयते जों पेकेज रजाक जों बर'नो चारै दङ अब हायखेनो जों ताखौ बुखराव दिनै आं साख्लायनो मुसुगो जों विभिन्न राज्यआव निनि महाराष्ट्रआव निनि रन्दी अन्ध्र प्रदेश निनि तामिलनाडु निनि अबराव तेलेंगाना आसाम मेघालय हेरेखा जों दिल्ली हेरे जों चिठी सुइजाक जों मुख्यमंत्री चिठी सुइखा आरो दिनै बर' गोबां दङ दिनै माइग्रेन्ट लेबार दङ जागा निनि हायद्राबादाव गोबां दिनै बर' सामुंताङै दङ बर'नो भाइनो बिसोर नायकिनि खायनाय बागै जों आरो मुख्यमंत्री जों चिठी सुइजाक आंनि जे कक सालायखा दिनै अन्ध्र प्रदेशनि लेबार मिनिस्टार बर' आं कक सालायखा कयजन आर्मि मिनिस्टार आं कक सालायखा गोबां दिनै बर' तिप्रानि बर' आरो तुमा ट्राइबेल तुमा नन ट्राइबेल आजागा सामुंताङै दङ बर' दाव बिरमानखौ फाय दंखा बर' नबारा रमाया बर' माइरं रेसन माइया ओमफ्राय बर' बेतन माइरं दंबायखा आबांगै जाहाथे बर' न नायकिनि खायनाय बागै जों साख्लायजाक आं कयनाय जे बर' फाता दंनाय र दिनै बर'
tuma tibraha tuma wancha jotto nang koinai nirok arani administration bai arani BDO SDO karani police SP rok bai no malai berno saikna rodi जों बड़ अरे साख्लाय होजा जाते निरक कुनो आरो असिबांनिया जा जे पुलिस अननो हारासमेंट थाया जा नो आइडेन्टिफाइ खायदि आं बहाय खेलेनो आं अनेक मन्त्रि बाय आं पक सालाय होका बर' डेरि दं सुबानाने बागै दैबो आं खानाखा दिनै बेंगलुरु रगो दिनै हायद्राबाद रगो गोबां बर' सुबा सुमाय दं आं खानागो आरो नि हते बर' माइरं दं बागजागि दं आं किसा खानाखा आबांगै आं दनो बारबार कयो जे जाति न अजरागो जत्तने बखाबाक साख्लाय जों सांमा थांलायनाय केबोन केबो दुसरो लायगै अरा ब्लेम गेम खेलायगै अब हाय दं लाब करै जे मानसा न चुबादि बासा करै दं बासा गोनां दं जे गोनां र जे सुगनाय र जत्तनो सरकार सिमिया जिनि एनजिओ र जिकुनु व्यक्तिगत र सुबाय दं लायो आबां खानाखा बलाय हामबाय आबन बागै जों अजरागो जत्तनो जों ककबाक्सा याकबाक्सा जों सांमा थांनाय अरा कुनो पलिटिक्स करै कुनो धर्म करै कुनो जाति करै जत्तनो जों o crisis soyo tini coronavirus to saimano obo jotoni bangi danger jotoni bang hamya obo ke borok khakhleimiya obo kuno oro gonang gurei obai gurei jotoni bangi obo saman abangi o coronavirus no जों रक्षा खायना बागै अजार जों जत्तनो खाबाक साख्लाय सांमा थांनाय आं तैबो अजाराव साख्लायना मुसुगो जे तिनि गोबां मा तिनि बराव फेसबुक रगो टुइटार रगो नानै WhatsApp रगो कक सिटा से सलायमानि जे बोले ब्लेम खायलायमानि आबार स्टपिंदि अब बेलाय हामिया जों जत्तनो साइमानो कोरोना भाइरास न तयै अब एपिडेमिक अमंजा अब के रक्षा खायमिया और तो जदि खेला खायखांख्लाय अब तो जदि कक रग जदि हामिया खायखांखाय जों साइबर क्राइम सदे जों रिपोर्ट नाय दंगो गोबां बरक जबरक अजराबो कमसे कम अजराबो कक सिटा सानाय नेगेटिव एटिट्यूड ट्रि कक सानाय आबरनो जों आइडेन्टिफाइ खाय दंगो जों जदि सिमाय कन्टिन्यू खाय दंखाय जोंनि पुलिस प्रशासन जों साख्लायजा जों जनो स्ट्रं एक्शन लानाय आरो बागै आं अजराबो कयनाय जाते केबो ओहे नेगेटिभ एटिट्यूड ट्रि कक सानख्लाय आबेलाय जायांनाय बनेबा आं जत्तनो कय सावो फायदि जत्तनो जों दिनै अ दिन हयते जों काटिनो बागै अ क्राइसिस नि बां काटिनो बागै जों जत्तनो कक बासा पालबाक्सा के सामु थांलायनाय दिनै आबोन आं मा साख्लायो दिनै तिबारन बाराव दं जों हना गोबां गुवाहाटी रगो दिल्ली रगो कलकाता रगो गोबां दिनै बरको साइ दंखा आब्रानो जों बागे तबनाय बागे हेल्प फैनाय जों चेष्टा खाय दंलायगो तैबो जों दिनै जों लुका जागो प्राय 3000 नि ऊपर ताक जरातै आं सामा मते दिनै सरकार तरफ থেকে 3000 नि ऊपर जों साइड खाय हेल्प हैखे तैबो जों खाय दंगो माननाय तामकेबा जों जेकुनु सिमिनो फाटके सामु खायनाया अफिस बन्द दंगो काम खायनाय गोबां गरै जों जतनो सिउ दिनै लकडाउन नि बागै दिनै अफिसाव कामखौ चलाया अफिसार सारबो गोबां बरफ फैया आबनि बागै जों बन्द समय बन्द दंखा आबं हाजार बरफ न एकसाथे जों एकाउन्ट डायरि नानि आबेलाय किसा टाइम नांगो आंनि बागै किसा दज्ज दंदि बेवहायनो उल्टा पाल्टा ककटा सादि ओमफ्राय कक साखांख्लाय गाजै दिनै सामु थानाय बाहायनो खस्थ जानाय दिनै अफिसाराव दिनै सामु थानाय बर बाहायनो बेलायखेन ताबाव जामेलां दंगो काम बेसि दंगो ते दिनै आं ओ खोनाखा कयटा मिडिया रगो दिनै ससियेल मिडिया प्लास टिभि रगो लोकाल टिभि रगो अनेक दिनै टिभि नि चेनेल नि बराव कक सितरा कक साइ दंगो अबर आं नुखा मास मसा बुबुंकाय सालिया जों नुखा मासा कजन टिभि नि नखन साइ दंगो ब हेल्प खायनाय सरकार हेल्प खायनाय जों खायनाय बनि मानिराव फालै बन नगराव फालिफानो ब हेल्प खायनाय रग कक समा खानाखा बेले लाचमा सिंसा ओमहाय दे ककटा सादि दरकार जेकुनो मिस आन्डारस्टेन्डिं हंग्लाय जों बाय डाइरेक्ट फाइमालि फेदि आं बाय बारे फाइमालि फेदि जों दरि मिस आन्डारस्टेन्डिं कक खालायनाय किन्तु कक सामाराव ओमहाय गुदरसि नेगेटिभ एटिट्यूड मेन्टेलिटी कक सागांगे बेलाय जायांनाय बनि बागै आं कयनाय अजराव जत्तनो समान जत्तनो इकुवेल जत्तनो जिनिसजों खाबाक साखाय सांमा थांलायनाय अ कोरोना भाइरास न जों प्रिभेन्ट खायनायनि बागै रक्षा खायनो हांखाय जों अजराव कोनो कक हामिया सायागै जों जे नेगेटिभ एटिट्यूड टियागै जत्तनो जों दिनै सरकारा मा चुबानाय दिनै प्रशासना मा चुबानाय हंख्लायसि नेवबाय जों कपारेसन हंख्लाय जों सामु थांमानाय दिनै त्रिपुरा राज्योआव जों नुखा गोबां एनजिअ रक गोबां बरक गाहाम रक बाग्लाय दंलायगो दिनै ग्रेराव थांबरक जुबाय दंलायगो अबो जों नुखा किन्तु अनेक बरक कक अबरनो पइन्ट बरक बाक्से ब्लेम के कक साव आं बेलाय वानाबो दिनै कयदिन बरक कक सामना आं बेलाय वानाखा ताव बीजेपी आइपि सरकार कोटी रांमाखा ओ रांनो बरक चाइ पैनाय नेतार एमएलए चाइ पैनाय आइरखो कक सामरो बेलाय वाना मसंसा
অবাই সিয়াগৈ বুসিয়াই ককটা সাদি তাবক তিনি ইন্ডিয়ান সরকার বেলায় বিরমান কাফাই দङ তাবক তিনি হাজার হাজার তিনি নার্স তিনি ডাক্তার जों बरनो पइनसिन इक्विपमेंट बरनो नांगमानि बरनि निनि माने जों बरनो दिमायन दङ बनि बागै ताखौ बुखराव जों बेलाय क्राइसिस जरा जत्न ता अजराबो जों केबो केनो जों ब्लेम खालायगै हि लायगै सेजा लायगै जों बरि सामतालायनाय अबराने कयमो कै जत्त तिब्रा बासिरावनो आनि तिब्रा सारावनो बां कयो कै जत्तनो जों खाबाक साख्लाय खा कलक खालायै तंलायनाय तै आं अबनो कयनाय जों सरकारनि कक माने चलायदि तै जों तंमानि चामानि काहांखमा तंनाय दिनै सबसमय जों साफ सुथ्रा खेमा दंनाय दिनै बर'राव याग्रब हांखोमा सुनाय माहायखौ जुदि दिनै साइस्थनो जुदि ग्राख दंहांखाय हेल्थ हांखो दंहांखो जों आसले जों कर'ना भाइरासनि रक खांमानो जों खानाखा कर'ना भाइरास जेबराव दुर्बल जेबराव बेराम गोनां आबार न बेलायखे रमहि खोनावो आबांगै अद्रा जों फाय जों दिनै बिसे जों कक हासलायनाय तमंजा हामलायनाय जों एक्सारसाइज जों बियामराव माखलायलायनाय माइखेलखेंखे आंखागाव दिनै बडिनो फिट के दंहांलाय कर'ना भाइरास दाइति रमाया ओ आं खानाखा आबांगै अजरा जों जत्न फायदि जों बियामराव खालायनाय एक्सारसाइज खालायनाय गाहाम चालायनाय हाय खालाय जों तमहां खालाय आंखागाव जों कर'ना भाइरासनो जों मगबाय खालायनाय बर' जों फाइट खालायनाय आसि कक साइनो हायनो हाय जत्ननो आनि लुकुरावनो आनि पाइखले हामबाय खुलुमबायखा যে orang 35 লাখ যের মানে আবকে সব যে স্টেট নি গভর্নমেন্ট হরো না যে আরো তপসা দङ ডাইরেক্ট কোন অ্যাকাউন্ট দাইর হজা করা जों 35 लाख ऊपर आं रेखा दिनै जरातै आबो जत्न जों जान एकाउन्ट जों दाइरेगो ओके बो सरकारने जों इन्डिविजुअल जों एकाउन्ट दाइरेगो डाइरेक्ट एकाउन्ट बो मानो बो कोनो कैश सिस्टम आबो जों एकाउन्ट दाइरो एकाउन्ट बन एकाउन्ट जों दाइरेगो আর যারা স্যার বড় কন্টাক্ট করিকে বড় সবে কন্টাক্ট খাই আর আঙ্গ বড় নানি মতো সুবিধা মানি মানা जों बड़ हेल्पलाइन देखा हेल्पलाइन बिसिङावबो जत खानाखा दे ताबो जों लेटेस्ट माबेका जों दिनै रां डेलिभारि खालामनानै अबस्थित जों दिनै खवाय दिनै पश्चिम वेस्ट पुरानि एसडिएम अफिस हते उमर रजागो डिएम एसडिएम वेस्ट पुरा आरो ने जों देरेनाव डाइरेक्ट कन्टाक्ट खालायदि नुनो जों हेल्पलाइन देखा आरो नि ल्यान्डलाइन रिजार्भ दङ ते मोबाइल रिजार्भ दङ आरो नि खवायनि माने सरि सदनि एसडिएम ने थानिगो अब रिपोर्ट देखाय बेलाय जानाय बुंबाय आ बरला बाइका कक साकाबा नर যত এমএলএ মিনিস্টার যে অ্যাসেম্বলি মেম্বার নে এক বছর নি 30% বেসিক স্যালারি টানতলা বসে নিয়ে দাবরা sabi ay sino Facebook থাস থাই প্রেসিডেন্ট কামনাস না খবর বাইছে না